इउपिपिएलआव हाबखांनायनि उनाव चन्दन ब्रह्मनि थाद'नाय गैयै दोलोनि खामानि मावनाय। चन्दन ब्रह्मजों लोगोसे इउपिपिएल दोलोआव लाइमोनफोरनि जयनिं। दिनै चिरां जिल्लानि सान्थिफुराव चन्दन ब्रह्मनि नुजाथिनायाव गासै 17 लाइमोनफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैयो। लकसभा बेसायख'थिखौ लानानै एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय देरहाहोहरनो मिजिंजों चन्दन ब्रह्मखौ थाद'नाय गैयै खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो दिनै आरोबाव फिन चन्दन ब्रह्मनि नुजाथिनायावनो चिरांनि सान्थिफुराव गासै 17 लाइमोनफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैयो।